खुलुमबाय लोगोफोर नै आं दिनैनि भिडिअआव मम' बनायनानै लालायबाय नैबे मम'नि सुप ओमफ्राय दायो बे कबिखौ एवग्रोना लानोसै दिनै उनाव मैदाखौ नानोसै बनायनोसै नायदे लोगोफोर अननानै कबिखौ मानो एवग्रोनांगौ होनबासो मम'खौ मोजां जायो कबिखौ होबाय कबिखौ मानो एवना लानांगौ रेबनायनि मम'आ हालुलायलाया फानलुखौ होखाबाय नों फानलु होबाय हाइजें होबाय हाइजें होबासो गोथाव जायो मम'आ हाइजें सामब्राम दावखि खोबना होनोसै दायो मैदाखौ नाग्रोना लानोसै आङो मम'नि मैदाखौ बे मम'नि सुप दायो अर होलायनोसै नैबे मम'नि सुप बेयाव कबि होबाय हाइजें होबाय फानलु होबाय बेनिफ्राय माबा सामब्राम दावखिबो होबाय दायो नैबेखौ होनोसै दायो खोबना होनोसै नै दा खोबना होनोसै दा बे जाबाय थासिगोन नै बेखौ होबाय हाइजें नै बे सुपखौ बेखौ बनायना होबाय मम'खौ एसे मम'खौ जाबाय नामा जाबायानो जाबाय दे मोजां जाबाय नों एसे जाबाय আজি ভিডিঅ'ত ম'ম' বনাইছোঁ মই আপোনালোকে চাব দেই চাই চাই বনাই খাওক চালেহে শিকিব পাৰে जाबाय दे जाबाय मम'आ जाबाय दे नै सुपखौ बायखांसै नै सुपआबो रानलायलायबाय दायो हायखांसै बेखौबो हायखांसै नै नायबासो सोलोंनो हायो दै मम'फोरखौ जिखुनुखौनो
नायबासो सोलोंनो हायो ओंखायनो नायनांगौ अननानै नाय दे जानाय नायनाय खिथिनोसै मादै जादो बनायखांबाय नै आरो जाबायबो जानानै गोथावबो मोनबाय मम' सुप दिनैनि मम' बनायनायनि भिडिअ एसेनोसै आरो उननि भिडिअआव बेलेग बेलेग खिथिलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय था अननानै दिनै भिडिअ एसेनोसै खुलुमबाय